So hey guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोना नायगासिनो दं GTS YouTube channel. तो friends आं नोंथांमोननो दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय. तो friends दिनै भिडिअखौ नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेल पिक्चाराव नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनै भिडिअखौ. So friends यानो जादोला दिनै भिडिअआ जागोन मोनसे केमेरा. So friends मा केमेरा होनबा नोंथांमोना फटक लाग्रा केमेरा बा सेल्फि लाग्रा केमेरा बे नङा. So friends दिनै केमेराया जोबोर मोजां. So friends बे केमेराया खामानि होयो. नोंथांमोना हमनानै ला स्क्रिनखौ अफ खालामना दोन अब्लाबो नोंथांमोनाव अलरेडि भिडिअ रेकर्ड जाबाय थागोन. फ्रेंड्स जों भिडिअ मा खालामनो हायो हमनानै ला रुम बा नोंथांमोना मबाइल चार्ज होलांगोन बा नोंथांमोना अबबा थांगोन अब्ला नोंथांमोना मबाइलखौ गालांगोन अब्ला बेबायदियाव नोंथांमोना स्क्रिनखौ लक खालामना दोन अब्ला नोंथांमोना अलरेडि भिडिअ रेकर्ड जाबाय थागोन. हमनानै ला रुम अब्ला नोंथांमोना बे रुमाव सोर फैयो नोंथांमोना अलरेडि गासिबो नुजोबगोन बा नोंथांमोननि रुमाव सोरबाफोर माबा मोनसे खावना लांदोंबा गासिबो नुजोबगोन. सो फ्रेंड्स बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोनाबो बेखौ इजिलि खालामनो हागोन. तो फ्रेंड्स BF नि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होगोन नोंथांमोना बेयाव थांनानै इनस्टल खालामना लाहैबानो जाबाय. तो फ्रेंड्स नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा गिबियावनो लाइक खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो. साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव बेल आइकनखौ अल प्रेस खालामना हो जाहाथे बिदिनो आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो नुनो मोनो. तो फ्रेंड्स जों गोबाव खालामालासिनो भिडिअखौ जागायदिनि. लेट्स गो. So alright guys आं गिबियावनो मबाइलनि स्क्रिनाव फैबाय. तो फ्रेंड्स नोंथांमोना बे एप्सखौ इनस्टल खालामना लाबानो जाबाय. बे एप्सनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होगोन. तो फ्रेंड्स जों गिबियावनो एप्सखौ ओपन खालामग्रोनोसै. तो फ्रेंड्स नोंथांमोना बे एप्सखौ डाउनलड खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नै बिदि मोननै नुजाफैगोन अब्ला नोंथांमोना आं बेखौ दा दसेनाव खिन्थागासिनो. तो फ्रेंड्स अब्ला जों एप्सखौ ओपन खालामग्रोनोसै. ओपन खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बिदि इन्टारफेस नुजागोन अब्ला गाहायाव मोननै अपशन नुदों नोंथांमोना बै मोनसेयावनो इयाव एक्सेप्टआव थुबानो जाबाय क्लिक खालामबानो जाबाय. सो फ्रेंड्स क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बिदि इन्टारफेस नुजाफैगोन अब्ला नोंथांमोना बै साइडआव मोनसे अपशन नुदों नै बेयाव क्लिक खालामदो. क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बिदि इन्टारफेस नुजाफैगोन अब्ला नोंथांमोना नैयाव मोनसे अपशन नुदों टाइम अब्ला नोंथांमोना बेयाव क्लिक खालामदो. क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेयाव बेसे गोबाव बा बेसे घन्टानि स्क्रिनखौ लक खालामनानै भिडिअ रेकर्ड खालामना दोनलांगोन अब्ला नोंथांमोना नोंथांमोननि गोसो बायदि सिलेक्ट खालामना लाबानो जाबाय. बिनि उनाव नोंथांमोना बेयाव अकेआव थुदो. सो फ्रेंड्स नोंथांमोना बिनि उनाव नै बेयाव मोनसे अपशन नुदों अफ अब्ला जों बेखौ अन खालामना लाबानो जाबाय. थुखांनायनि उनाव नोंथांमोना बै गाहायाव मोनसे अपशन नुदों केमेरा अब्ला बेयाव क्लिक खालामदो. क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बिदि मोननै अपशन नुजागोन बेक आरो फ्रन्ट. बेकआ जाहैबाय उनथिंनि केमेरा आरो फ्रन्टआ जाहैबाय सिगांनि केमेरा अब्ला नोंथांमोना नोंथांमोननि गोसो बायदि सिलेक्ट खालामना लादो. बिनि उनाव नोंथांमोना जेबो खालामनांला बै भिडिअनि अपशनाव थांदो. फ्रेंड्स नोंथांमोना भिडिअखौ स्टार्ट खालामनोसैबा नोंथांमोना बिनिफ्रायबो स्टार्ट खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना बेयाव खालामाबा नोंथांमोना नैबेयाव मोननैनि गेजेराव नैबेयाव मोनसे अपशन नुदों भिडिअ रेकर्डार अब्ला नोंथांमोना बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोना अलरेडि भिडिअआ रेकर्ड जानो हमगोन आरो बिनि उनाव नोंथांमोना स्क्रिनखौ अफ खालामना दोनदो अब्लानो नोंथांमोना अलरेडि भिडिअ रेकर्ड जागोन. बिनि उनाव नोंथांमोना अबेहाय मबाइलखौ दोनलांनो दोनदो भिडिअखौ रेकर्ड खालामनानै स्क्रिनखौ अफ खालामदो अब्ला नोंथांमोना अलरेडि भिडिअ रेकर्ड जागोन. बिनि उनाव नोंथांमोना भिडिअखौ अफ खालामनोसैबा नोंथांमोना एप्सआव थुफिनदो. थुनायनि उनाव नोंथांमोना नैबेयाव मोनसे अपशन नुदों अब्लानो नोंथांमोना नैबेयाव मोनसे अपशन नुदों अब्ला बेयाव क्लिक खालामदो. बिनि उनावनो नोंथांमोना भिडिअआ रेकर्ड खालामनाया स्टप जागोन. तो फ्रेंड्स बिनि उनाव नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोननि गेलारियाव नुगोन नोंथांमोननि मेम'रियाव सेभ थागोन बियो. सो फ्रेंड्स बेखिनियानो. तो फ्रेंड्स दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै. नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला गिबियावनो लाइक खालाम आरो लोगोसे नोंथांमोना नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामना हो आरो लोगोसे नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहर भिडिअखौ आं मानि बागै बानायनांगौ आं नोंथांमोना हानायमानि बानायनो हागोन. तो फ्रेंड्स नोंथांमोना दासिमबो जुदि आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामना हो. साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव बेल आइकनखौ अल प्रेस खालामना हो जाहाथे बिदिनो आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसना नोंथांमोननिसिम थाबैनो नुनो मोनो. तो फ्रेंड्स दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै. नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन. बाय बाय लोगोफोर.